हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव 2025 मायथाइयाव गोदानै फैनो गोनां मोननै आबुं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। स' गिबियावनो दङ आर सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शन बेनारनिफ्राय बिथां लिसान रामचारननि लिरनायजों आरो बिथाङा गावनो डाइरेक्शन होनायजों फिन साजा मुंनि मोनसे आबुं बर' सावथुना आर सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शन बेनारनिफ्राय फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। एबा बिथांमोना बे फिन साजा आबुं बर' सावथुननि शुटखौ मैयानिफ्राय जागायबाय आरो बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो एक्टर बिथां शिमां सैनारि, पूजा मुसाहारि, अनसुमा बसुमतारी, टमी नार्जारी आरो माखासे गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे फैनो गोनां फिन साजा आबुं बर' सावथुनाव नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोननो बे फैनो गोनां फिन साजा आबुं बर' सावथुनखौ बयबो नेना थायोब्लानो जाबाय। आरो नेक्स्टआव दङ सारअन्थाइ प्राइभेट लिमिटेड प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो फैगौ 2025 मायथाइयाव गोदान मोनसे आबुं बर' सावथुन फैनो थांगासिनो दङ। स' नोंथांमोना सोरबा साननैसो सिगाङाव बे सावथुननि सोमोन्दै निउसफ्रावबो खोनाखादों एबा नुखादों जानांगौ। आरो बे सावथुनावनो फाव खालामगिरि महरै जोङो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन अम्ब्रकाश खेरखातारि, हेलिना दैमारि, सोरां नार्जारि, जेनिफार दैमारि, थाख्लाय नार्जारि, मोहिनी रामसियारि, रुबुल बर' आरो गोबां माखासे फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बिथांमोननि बे फैनो गोनां सावथुनाव नोंथांमोना नुनो मोनगोन दे लोगोफोर। आरो बिथांमोननि बे फैनो गोनां सावथुननि डाइरेक्शनखौ खालामगोन राजा नार्जारि बिथाङा। बाट बिथांमोना बे फैनो गोनां सावथुननि मुं एबा टाइटेलखौ दासिमाव पाब्लिश खालामनानै होथ'वाखै दे लोगोफोर। स' इयुनाव जुदि बे सावथुननि सोमोन्दै माबाफोर आपडेट मोनोब्ला नोंथांमोननि सिगाङाव गुवारै फोरमायनानै होगोन। आरो नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां सावथुनफोर आरो मिउजिक भिडिअफोरनि बागै आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन।